Guys, खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेलनि जानानै फिनखिसो बयखौबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय। दिनै मोनसे टपिक लानानै फैदों। बे टपिकआनो जाबाय बर' माहारिनि गेजेराव NDFB आफाद थानायनि समाव जोंनाव मा मोजां जादोंमोन आरो दा सक्ति जानायनि उनाव बिटिआर सक्ति जानायनि उनाव मा गोहोम खोख्लैदों रायजो राजानि गेजेराव बेखौ सुंद'यै सावरायगोन। नोंथांमोना जोबजासे नायबानो जाबाय जायफोरा इन्टारेस्टेड आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों अन्नानै आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे खोनायाव बेल आइकन दं बेखौबो थुना लादो। रायजोफोर डाइरेक्ट सावरायनोसै। आङो जेब्ला उन्दैमोन बै टाइमावनो NDFB जोनोम जादोंमोन। आं नुनो मोनदों प्रेक्टिकेलि जोंनि नखराबो बै टाइमाव फैदोंमोन। जोंनि नखराबो गोबां जुमाय संनाय लोंनाय जायोमोन। बेनि सोमोन्दै सावरायगोन। NDFB जोनोम जानायनि मेन जाहोनानो जाबाय जोंनि माहारिखौ रैखाथि खालामनाय एबा जौगानाय बिथिङाव लांनाय, जौ जुवाजों गोदोनानै थानायफोरखौ बन्द खालामनाय, एडुकेसन सिस्टेमाव हारिखौ जौगाहोनायनि थाखाय बे आफादखौ दानाय, लोगोसे जोंनि सेपारेटिस्ट नागिरनायनि थांखियै। बुंनो थाङोमोन बै समाव जुदि NDFB जोनोम जायामोनब्ला जोंनि माहारिया दिनै बे लेभेलसिम हयथ' फैनाय नङामोन होननानै आं सानो। मानो होनबा बै टाइमाव गोबां जोंनि गामि ओनसोलफ्राव जौ जुवाजों गोदोनानै दङ मानसिफ्रा। फिसा खामानि जाबाबो खालि जौजों खामानि सोलियो, लोंनाय, लामा सामा रायजो राजाफ्रा सोरबा गोलैनानै थायोमोन फेनानै। बिदि गोबां खम जालांबायमोन आरो जोंनि फंबाय बिनानावाबो जेरैखि उन्दै बैसोआव जरा बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड गिदिंनो हायामोन आरो लोगोसे जोंनि गामि ओनसोलाव गोबां सिखाव डकाइति, इन्जुर जावनाय, फैसा लांनाय माबा माबि गोबां ओंखारदोंमोन बै टाइमाव। जेब्ला NDFB जोनोम जायो बेनि उनावसो जोंनि बेफोरा लासैनो बन्द जालाङो, नङाबा गोबां दावराव दावसि दङमोन बै टाइमाव। गोबां सान्थि फैदोंमोन बै टाइमावबो। आरो मानो होनबा मालाय गामिनिफ्राय सोरनिबा गामियाव जुदि हाबा जानो फैयो सिख्लाफ्रा, सोरबा बिनानावफोरा जुदि समायना नुयो, सोरबा बै गामिनि सेंग्राफोरानो लांनानै जबरदस्ति हाबा लानायनिबो बिदि मोनसे परिबेस फैदोंमोन। बेफोरबो जोंनि NDFB सारफोरनि थाखायसो बियो बन्द जाबाय। आरो गोबां हमना ला बबेबा मेला मिटिं जायोबा जोंनि लाइमोनफोरा दा मा जानो हमदों। सिगांथ' बिदि जरा गिदिंनो हायामोन, दाथ' बुंनोनो हाया। सेन्टारावबो जरा थाङो। थांनाया जेबो नङा, नाथाय गोबां जाथाय जालांदों। बेनि थाखायनो बे ब्लगखौ बानायनाय जादों। सिगां बेनिखायनो मोजां होननानै सानो आं सिगांनि कन्डिशना। दा कन्डिशन मा जादों, जेब्ला बिटिआर सक्ति जायो, सक्ति जानायनि उनाव जोंनि NDF फंबाय आदा आदैमोना जेब्ला बिसोरो एबा बिनानाव आब'मोन बिसोरो सारेन्डार जायो सक्तियाव, बेनि उनाव आरो मोनसे गोहोम खोख्लैदों जोंनि समाजाव। जाय समाव जोंनि फंबाय बिनानाव मोना जौ जुवाखौ लोंनो गिदोंमोन, गेलेनो गिदोंमोन तासफोरखौ, दायो गोदान स्टार्ट जादों जे जोंनि फंबाय बिनानाव मोना ड्राग्स गान्जा सोबनाय, सिगारेट सोबनाय। दा मानो होनबा जोंनि NDF सारमोना सारेन्डार जाबाय। दा सोरखौ गिनो, गामिनि सेक्रेटारि बिसोरखौबो गिला, बिमा बिफाबो गिया, बिदि जादों माने कन्डिशन। आरो दानि जुगाव सेन्टाराव जरा थांनाय जाबाय, रावखौबो बुजायनो हाला। बबेबा मेल मिटिं जायोबा गिदिर सानै साथाम जायोबा बेयाव मिटिङाव थाङा, बबेबा बाहेरावसो गिदिंबाय थायो। गोबां जाथाय जादों बिदि आरो रावखौबो बुंनो हाला दिनै। आरो खायफा इदिबो दं, हमना ला सोरबा जुदि नुनानै जुदि मोजां खोथा बिमा बिफा गार्जेननो बुजायोबा, आंनि फिसालायासो जादों, आंनि फिसाजोसो जादों, नोंनि जायाखैना, बिदि जालाय। गोबां प्रब्लेम फेस जादों। माखासे थेवबो दाबो जोंनि एक्स NDF सारमोना दाबो गोबां नाजागासिनो दं जोंनि हारिखौ फोथांना लाखिनो थाखाय। बेनि थाखाय आं इसोरनि जानानै रोजा साबायखर बावहरो।
आरो हायोबा आरो जाहाथे नोजोर होयो जोंनि फंबाय बिनानावफोरखौ स' बेखौनो खावलायबाय आरो बेनोसै जोंनि हारियाव बिदिनो जाबाय थादों आं बुंनो थाङा दे गासैबो मोजां जुदि 100%आव जुदि 70% जुदि मोजां थायोबा स' 30%आ गाज्रिबाबो जेबो नङा बेखौ सेक्रिफाइस खालामनांगोन नङा होमबा रायजोफोर स' सिगांनि आरो परिस्थिति दानि परिस्थिति गोबां डिफारेन्ट जाबाय मानो होनबा आरो माखासे जाय जोंनि सारमोना एबा जोंनि दावहारु हान्जाफोरा जोंनि हारिनि थाखायनो सेक्रिफाइस खालामबाय टाइमफोरखौ गोबां नकसान खालामबाय स' बिथांमोनाव गोबां दुखुआव दं दाबो माखासेफोरा केसफोरा उइथड्रल जायाखै रिहेबिलिटेसन मोनाखै आरो माखासेफोरा जाय सरकारनिफ्राय सुक्ति जादोंमोन फैसा मोननो गोनां माखासेया मोनबाय माखासेया मोनासै स' दाखालि बावैसो आंनिबो आदा परियालनि आनैनि फिसाला सासे दंमोन बेबो रुंसारि जालांदोंमोन बेबो सोंदोंमोन आं मोनखाबाय होननानै मोनबाय थिगानो जाबाय मोजांबा थ' माखासेयाथ' मोनाखै स' बयबो मोनबा मोजां आरो जाय फैसाया सरकारा होदों बे फैसाखौ जाहाथे मोजां खामानियाव बाहाय आरो बेनि नामाव मोनसे खाम्फा बानाय फिसाबाबो एसे मेम'रियेल स' आं बेखौ एसे खावलायो आरो हायोबा सरकारा सुबिदा होनांगौ बिसोरखौ मोजाङै जाहाथे दिनैनि जुगाव 4 लाख 5 लाखा जेबो नङा एसे हायोबा कन्ट्रेक्ट माबा माबि बेफोरखौ सुबिदा होनांगौ आरो मोनसे खोथा जाय NDFB गायसनगिरि फाउन्डेसनखौ स' बिथाङानो मानगोनां रन्जन दैमारि सारानो दिनैसिम रिहेबिलिटेसन जायाखै स' बेनि केसखौबो थाबैनो जाहाथे बिटिआर सरकारनि चिफ मानगोनां प्रमद सारा जाहाथे उद्धार खालामनो होयो आंनि जानानै नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय थाबाय जाहाथे बेल' नङा गासै इन्डियानि केसफोरखौनो जाहाथे उद्धार खालामनो हायो स' गसाइनिसिम आर'ज गाबो आरो लोगोसे सरकारनिसिमबो आर'ज गाबो मानो होनबा जोंथ' मोजाङैनो दं होननानै सानो नाथाय बिसोरनि संसाराव गोबां दुखु खैफोद दं जाय बे सिचुवेसनाव हाबदों बिसोरसो मिथिखायो संसारजों माबोरै सोलिनो थाखा फैसा गैया गावनि गथ' गथायखौ फोरोंनो आरो जाय बिग्राय हान्जाया न'निफ्राय ओंखारलांबाय हारिनि थाखाय जातिनि थाखाय दिनै बै मानसियानो जोंनि संसाराव गैया स' जुदि मानसियाथ' गैया लस जाबाय जुदि फैसा थाखाखौबो मोनाबा बेसेबां दुखुनांथाव जायो स' बेखायनो जाहाथे जाखिनि थांखि लादोंमोन होनो गोनां बै फैसाखौ होनानै जाहाथे बिसोरनि संसाराव जाहाथे संसारजों एबा सोलिनो एबा लाइफखौ दानो थाखाय जाहाथे सुबिदा जायो स' बिनि थाखाय खावलायनाय थाबाय स' बेनोसै आं एसे सावरायबाय जोंनि NDFB आफाद दानायनि निफ्राय मा मोजां खामानि मा जालांबाय आरो दा मा जोंनि हारियाव सोमजिगासिनो दं स' दिनैबो जेब्ला सुक्ति जानायनि उनाव सारेन्डार जानायनि उनाव जोंनि फंबाय बिनानावफ्रा रावखौबो गिया जाबाय दिनै फ्रिडम बाइक दाब्रायनाय बाइक सालायनाया जेबो नङा नाथाय ओरैबायदि आवाज खालामनानै बाइक सालायो माने बुंनोनो नाङा आरो उन्दै गथ'फ्रानो सिगारेट सोबो सेन्टारफोराव बुंबाबो उल्थासो बुङो बिदि जालांबाय जौ जुवाजों गोदोनानै थायो बिदि जालांदों नेक्स्ट माने आं मालाबा सानफ्लाङो जोंनि बर' माहारिया मा सिस्टेमा आरो जोंनि गथ' गथायफोरा दावगालांनो हमदों माने गिनाय मोनो हयथ' दिनै फिसाजो आंनि नङा हयथ' गाबोन समफोर मा जागोन जों बुंनो हाया बेखायनो जों सानो गावबा गाव दायथ' लानांगौ जाय नुयो बेनो बुजाय आरो सोरबा बुजायोबा दुखु मोननाङा जाहाथे हयथ' निस्सय नोंनि गथ'आ गाज्रि लामायाव थांदों बेनिखायनो रायजो राजाफ्रा सोरबा नोंखौ मोनसे मोजां खबर होदों एबा बिमा बिफाखौ खिन्थायो स' बेखौ दुखु मोननानै जेबो लाब गैया स' बेनोसै आंनि साननाया स' नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालाम जाहाथे आंनि साननायाव बिदि मोननो हादों जाहाथे सिगां मा मोजांमोन दा आरो मा लाइनाव जोंनि गथ' गथायफोरा थांनो हमदों दा जोंबो गोबां दावराव दावसि जादों जोंनि गथ'फ्रा गाज्रि लामायाव बांसिन थांदों मालाय हारिफ्रा नङा मालाय हारिफ्रा मोजां जादों रावबो देनद्रायद्रा सुग्रा मोना जोंनि एरियायावनो नाखारनाय जोंनि बर' लाइमोनफोरखौ बुंनोनो हाला मा जासिगोन स' गोबां दुखुनांथाव आरो बाखियाथ' बेनोसै जोंनि बिनानावफोराबो गोबां गोलाय गेजेर जादों मोजां फरायनाय बेलायाव नोजोर होआ आरो बुंनायाथ' बुंबाय थानो खोथा रायलायबाथाय ओंखारबाय थायो जोबनो थाङा स' बेनोसै रायजोफोरा
जाय खोथाखौ आं दा सावरायबाय हयथ' नोंथांमोननि मोदोमाव हाबनानै खोथा जानांगौ हयथ' मिस्टेक खोथाबो ओंखारदों स' ओंखारदोंबा निस्सय माहारिनि लाइमोन होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय स' बेखौनो बुंनानै आं बे सुंद' बिबुंथि फोजोबनाय जाबाय स' लास्टआव आं जायफोरा रायजो राजाफोरा आंनि भिडिअखौ जाहाथे बेसेन गोसा समखौ एसे होनानै जोबजासिम नायबाय बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे जायफोरा गोदान फैदोंमोन माने आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो खनाय बेलाइकन दं बेखौ थुनानै जाहाथे अल खालामना ला जाहाथे नोंसोरनि साबस्क्राइबजों जों थुलुंगा मोनो स' बारा गोलाव खालामा सो बाय बाय सी इउ नेक्स्ट ब्लग